हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोनखौ लोगोसे आरो सोरबाफोर आंनि चेनेलखौ गोदान नायसननो सोरबा लोगोफोर गोदान नायसनबायदोंब्ला अन्नानै बयबो साबस्क्राइब कमेन्ट शेयार लोगोसे लाइक थुनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। थुदो बिदिब्ला नोंथांमोनहा बयबो नायनानै होलायदो। गारि होथेजाबाय होननायनि बाथौफ्रा लामायानो होथेबाय नै ट्रेन दङ साइथिं बेरायनोसै ना फैदा बाजै सैमाया बारस'लायथारदों साइथिं सेर बाजैजों आंजों खोमसि जाबाय खोमसि बाजै जोंना गारिया बासुगाव टाउनाव फैदोंमोन जोंहा ना मिमि फिसा आंनि मिमि फिसासो बियो जोंना स्कुल ओमफ्राय हायार सेकेन्डारि स्कुल बासुगावनि mari pada Mimi. Brightness kom korun bay hai. Mama labe ke? Kasih besom putih. Fulai. Nai nang. Munci bare bayi ni. Aja sunang ko bay erina hamna hama na. Nomor Mimi bay jangan lagi pernah. आङो नैबे खुन्दुंखौनो लायदोंमोन आरोना लोगोफोर उल खुन्दुं बियो सुइटार बानायनो नागिरदों आङो। बे खुन्दुङा गैलामोन नालाय थोजोबासैमोन बेनिखायनो लायदों आङो। नैबे कालारा बिराद मोजांखा आरोना आरो बे कालारजोंनो आङो गांसे सुइटार बानायगोन मोनसेल' पिसमोन बियो आरो नैबेदि खुन्दुंखौ आङो जोंनि एरियायाव मोनाखैमोन नागिरबाबो आं क'क्राझारावसो लायबाय थानांदों आरोना बेदिखौ ओमफ्रायो नै दा जायगायावनो मोनबाय। नैबेजोंथ' आङो सुइटार बानायगासिनोखा कमप्लिटल' जायाखै आरोना कमप्लिट जायोब्ला आं नोंथांमोननो खिन्थानानै होगोन दे। आं बानायबाय थानोसै माबायदि जायो कालारखौथ' बिराद मोजां नुदोंमोन आरो केमेरायाव बांद्राय मोजां नुस्रायासै आरोना आं बानायलांबाय थानोसै उनावहाय खिन्थाफिनसै दे लोगोफोर नोंथांमोननो। मामिया मा खालामखुमादों नायहैनो वाइ खोमसि मा खालामबाय थाया बेयो मामि खानायबो खानाखै नामा नोंलाय हनै आयै मबाइलसो नायखुमागासिनो नोङो मामि हारसिं माबालायनानै